खुलुमबाय रायजोफोरा गासैखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायनो बावहरनाय थाबाय। जेब्लानिफ्रायनो जोङो मबाइलजों मानि ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे राहा मोनदोंमोन, माने सबबो इउपिआई नि थ्रुयै माने थाखा फैसाफोरखौ माबा खालामनो हागोन, ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन। अब्लानिफ्रायनो जोङो आजिखालिथ' ओरैबायदि जानानै बिर गंसे बायोबाबो आदै गुगल पे गैया, मा सोरबा चकलेट गरनै बायदो आदै गुगल पे गैया, दखानिखौ माने बिदि सोङानो। मानोना आखायाव आजिखालि थाखा फैसा रावबो लाखिया केस थाखा, आरो गोदोनि दिनाव थाखा फैसा केस लाखियोबा सेना लांनाय, डाकाइट खालामना लांनाय बेफोरबायदि गोबां प्रब्लेमनिफ्राय जोङो राहाबो मोन्दोंमोन। नाथाय दा डिजिटेल जानायनि उनावबो जे किसुमान प्रब्लेमनिफ्राय जोङो दाबो राहा मोनाखै, जाय प्रब्लेमफोरखौ सरकारफोरा माने सोलायगासिनो थायो, रुल्सफोरखौ माखौबा बन्द खालामना होयो, माखौबा माने गोदान दिहुनना होयो। बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय जोङो सुबुंफोरा दाबो राहा मोनाखै। आरो थिग बिदिनो नोंथाङाबो साबधान जानाया मोजां। जोङो गोबां रोखोमनि इउपिआई बा बेफोरबायदि एप्लिकेसनफोरखौ जोङो मबाइलाव लाखियो, जेरै फन पे, गुगल पे, एमाजन पे, पेटिएम, बिदि गोबां रोखोमनि एप्लिकेसन दोङो। जायनाव जि दोङो बेजोंनो माने ट्रेन्जेक्सन खालामबाय थायो। सोरना मब्ला मा जागोन बेखौ रावबो सानफ्लाङा। नाथाय दा सरकारा मोनसे गोदान माने रुल्स लाबोदों। फेब्रुवारि 29 निफ्राय नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ इउज खालामनो हानाय नङा। नोंथांमोननि वालेटआव जुदि रां दंबा बेफोर रांखौ थाबैनो नोंथांमोना दिहुनना लानाया मोजां। आरो बैयाव जुदि सोरबा इनभेस्टबो खालामना दोनदो, बेफोरखौ मोनगोन होनना सरकारा बुंदो। नाथाय बन्द जानायनि उनाव माखै मा सोलाय सोलुय जाजोबो बेखौ माने हमना मोना। गतिके बिनि सिगांनो नोंथांमोना गासै थाखा फैसाफोरखौ दिहुनना लानाया मोजां। आरो बै एप्लिकेसना जाबाय पेटिएम, गोबां मुंदांखा एप्लिकेसन, नोंथांमोना मिथिगौ। बयनिबो मबाइलाव फ्राय पेटिएमा थाखायोआनो। आरो बै पेटिएमानो माने सरकारा बिनि जि शेयार, बै शेयारा 36% थांगासिनो दङ। आरो बाराद्राय ल'आव थांबा जोंनि सुबुंफोरा जि बेयाव फैसा इनभेस्ट खालामना दोनदो, रां, बै इनभेस्ट खालामनाय राङा सब लस जाजोबगोन। बेनि थाखायनो सरकारा माने मोनसे थांखि लादो बेखौ बन्द खालामनायनि। आरो 29 फेब्रुवारियानो लास्ट होननानै मिथिनो मोननाय जादों। गतिके नोंथांमोननावबो जुदि पेटिएम दोङोबाथाय एप्लिकेसन, नोंथांमोनाबो बै एप्लिकेसनाव थानाय वालेटआव थानाय रांफोरखौ थाबैनो खरसा खालामो ना मा खालामना लायो, नोंथांनि जि बेंक, बै बेंकआव दिहुनना लानाया मोजां। मानोना उनाव गाबबाय थानानै जेबो लाब जानाय नङा। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक, शेयार, कमेन्ट्स खालाम। आरो नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय बे भिडिअखौ। मानोना जायनावनो पेटिएम दङ बिथांमोना गासैबो माने मिथियाखैबो जानो हागौ। बिनि थाखायनो बिथांमोनाबो मिथिथो। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेफोरबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।